ओइ मा माबा हाल्ला खोनाबाय नंगौ नंमारा मानि मिथिंगानि बाहाय नंगौ खोरालाय होनबा मा जानायनो जानाय माने लाबोदोंमोन अ नंला मारदों मानसिया अ खाननिफ्राय आं खानसे आलासियाव लाना फैदों अ सानसे लाबोखादोंमोन फुङाव 7ता बाजायावनो लाना थांदों अ 7ता बाजायावनो लांफैदो सोर बिना बेलेग मानसि लांफैद ओइ हिनजावखानि बिफा आरो सोरबा इएमनि फिसाला ना मा होनो गोसोथोनाय अ लानो थांफैदोंमोन दा आरो माबा खागोन सम खानायबो जोंबो मिथिया मिन्जगारसो दा खिन्थु खोनानानै आसरित जादों आङो ओइ मा माबा हाल्ला खोनाबाय नंगौ नंमारा मानि मिथिंगानि बाहाय नंगौ खोरालाय होनबा मा जानायनो जानाय माने लाबोदोंमोन अ नंला मारदों मानसिया अ खाननिफ्राय आं खानसे आलासियाव लाना फैदों अ सानसे लाबोखादोंमोन फुङाव 7ता बाजायावनो लाना थांदों अ 7ता बाजायावनो लांफैदो सोर बिना बेलेग मानसि लांफैद ओइ हिनजावखानि बिफा आरो सोरबा इएमनि फिसाला ना मा होनो गोसोथोनाय अ लानो थांफैदोंमोन दा आरो माबा खागोन सम खानायबो जोंबो मिथिया मिन्जगारसो दा खिन्थु खोनानानै आसरित जादों आङो